Kachugaon ICDS project आरो Kachugaon block PAC नि बानजायनायाव and observation of World Breastfeeding Week 2022 खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फुलकुमारि गामियाव दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंदों। and observation of World Breastfeeding Week 2022 जों सोमोन्दो लाखिनानै आइजो माहारि लोगोसे गथ'फोरखौ माबोरै जोथोन लानांगौ आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा खहा जायो बेखौ लानानै गुवारै सांग्रांथि होनाय जायो। हाबाफारि बानजायनायजों लोगोसे बिमा माहारिफोरनोबो साथु अदेबानि जामुं जाग्राबो राननानै होनाय जायो। मख'नो गोनांदि बे मेहेरगोनां हाबाफारियावनो कचुगाव ब्लकनि कोअर्डिनेटर दैदेन ब्रह्म, शिशिर नार्जारी लोगोसे खासियाबारि सेक्टरनि सुपारभाइजार अनसुमै ब्रह्मआबो बाहागो लायो। खुलुमबाय। गिबियावनो जोङो दिनै कचुगाव ICDS प्रजेक्टनि सिङाव थानाय खासियाबारि सेक्टरनि फुलकुमारियाव दिनै जोंहा सारा पृथिबीरावनो 1 थारिखनिफ्राय 7 थारिखसिम वर्ल्ड ब्रेस्ट फिडिं सोलिगासिनो दङ। बेखौ जोङो दिनै फुलकुमारियावहाय फालिनो फैबाय। बिनि सायाव जोंहा गोबां बुंनांगौ दङ। बाहाय फुलकुमारियाव गोबां गोदोसोनाय जायगा, बाहाय गोबां बेनिफिसारि दङ, नार्सिं मादार दं, प्रेगनेन्ट मादार दङ। बिसोरो बोरैहाय गथ'फोरखौ जत्न लानांगौ, बोरै आहार जाहोनांगौ, बोरै फेदेरलांनांगौ बेखौ बिसोरो जेबो मिथिया। बिनि थाखाय जोङो बाहाय बेखौहाय एवारनेस खालामनो फैनाय जादों। एवारनेस खालामनायजों लोगोसे बिथांमोननि बेनिफिट्सनि थाखाय नोंथांमोना दिनैनि नैबे समावहाय मा जेनेबा फोरोंथाय खालामदों जेनेबा? जोङो बाहाय फैनानैहाय बिसोरखौहाय गथ'फोरखौ माबोरै जोथोन लानांगौ आरो आहारखौ बोरै जाहोनांगौ आरो जन्म जानाय लोगो लोगो गथ'नि बिमानि ओंखारजेननाय आहारखौ जोङो जाहोनांगौ। बेखौ जाहोयोबा जोंहा मा भिटामिन मोनो गथ'नि थाखाय बेखौ फोरोंनाय जाबाय। आरो गथ'खौ माबायदि फेदेरलांनांगौ, जोथोन लानांगौ, 6 माससिम गथ'खौ जोङो माबोरैहाय जोथोन लानांगौ, आहार दौनांगौ बेखौ जोङो एवारनेस खालामनाय जाबाय, फोरोंनाय जाबाय। जोङो बाहाय बेखौनो फोसावनाय जाबायदि जाहाथे बिसोरो उन्दैयावनो हाबा जाया, 18 बोसोरनि गाहायाव हाबा जाया। 18 बोसोरनि गाहायाव हाबा जायोबा बिमाफ्रा थै गैयै, एनिमिया, दुरबल जायो। नंखायनो 18 बोसोरनि जाबासो बिसोरो हाबा खालामनांगौ आरो गथ' खांनायाव जेबो दुरबलता फैया आरो एनिमिया जाया। बिनि फरायनाय सोलिनाय जाबाय। गिबियावनो माने बड'लेण्ड बुब्लिखौ आङो हामबाय होनो। माने जोङो थांनाय 1 आगस्टनिफ्राय 7 आगस्टसिम माने बुहुमनाङैनो माने ब्रेस्टफिडिं माने उइक बेखौ जों फालिदों। ब्रेस्टफिडिं सप्ता माने आहार दौनाय सप्ता। दा बेखौ जोङो कचुगाव ICDS प्रजेक्टनिफ्रायबो माने कचुगाव ब्लक प्राइमारि हेल्थ सेन्टार बिनिफ्राय जों मोननैजों लोगो नांनानै माने खामानिखौ दा जों मावगासिनो दं। बेवहाय जे जोङो बेखौ लानानै मेन उद्देश्यआनो जाहैबाय माने बुहुमाव जोंनि जायगायाव माने दिनैसिमबो माने ब्रेस्ट फिडिंखौ आहारखौ गथ'नो बोरै दौवो बिनि फारसे माने जथेस्थ' माने परिमाने गियान गैया। आरो बिनि खारनानो जाहैबाय माने उन्दै बैसोआव हाबा जानाय। थारमाने जोंनि जायगायाव ओरैबायदि जानानै दं दा, स्पेसियेलि नैबेहाय फुलकुमारि गामियाव दा नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय गोबां माने बेनिफिसारिफोर दं। उन्दै गथ'फोर दङ। बे उन्दै गथ'फोरा गासिबो माने बैसो जानाय बिमाफोरनिफ्राय जोनोम जानाय नङा। बे गासिबो माने 18 बोसोरनि गाहायनि गथ'फोरनि माने जोनोम जानाय माने गथ'फोर आरोखि बिसोरो। आरो जायगाखौ नोंथांमोना नायनो हागोन। बे जायगाया माने फुरा रिमट एरिया, माने लामाया मोजां नङा। जोङो बेनिफ्राय खासियाबारिनिफ्राय बिसिम फैनायावनो जोङो बाइकजों खुनुरुखुमसो फैदों। दा बेफोरबायदि जायगायाव माने दिनैसिमबो माने माखासे गभर्नमेन्टनि माखासे फेसिलिटिफ्रा मोजाङै सफैयाखै। खारन नोङो गभर्नमेन्टनि माखासे आयेनखौबो मोनथिया। दिनैहाय जोङो ICDS प्रजेक्टनिफ्राय जे ब्रेस्ट फिडिंखौ बोरै खालामो बिनि सायाव एवारनेस खालामनो थाखाय बेहाय बे प्रग्रामखौ लादों। आरो बेजों लोगोसे जोङो हेल्थ चेकआपबो खालामदों दिनैहाय। थारमाने प्रेगनेन्ट वमेनफोर दङ। खारन नों बिनिफ्राय नोङो खासियाबारिसिम थांनोबो माखासे गोबां कमिउनिकेसना माने बिराद गाज्रि आरोखि। दा बेखौनो माने जोङो एवारनेस खालामनो फैदों। आरो खारन जोंनाव मोनसे एग्जाम्पलखौ नुबाय थायो। माने बैसो खमनि थाखायनो जोंनाव बिमानि आहारखौ दौनायजों लोगोसे खालि दौनायजोंल' नङा, बिनि माखासे पजिसनखौबो जोङो रोंनांगोन। आरो बेजों लोगोसे दहाय डक्टर सारा माने बुंदों बेवहाय माने प्रथम जे जोनोम जानाय लोगो लोगो बिमानि जे आहार, बे आहारा जाहैबाय बेखौ दौथारनांगौ। 1 घन्टानि गेजेरावनो दौनांगौ आरोखि बेखौ। दा जे 1 घन्टानि गेजेराव जे प्रथम जे आहार फैगोन बेखौ माने कलेस्ट्रल होनना बुङो। दा बे कलेस्ट्रल आहारखौ माने गथ'आ जाब्लासो माने बिनि देहाया माने जथेस्थ' परिमाणनि माने भिटामिनखौ मोनो। आरो बेनो जाहैबाय मेडिकेल
माखासे टार्म्सआव बुङो आरोखि बे कलेस्ट्रलनो फार्स्ट इमिउनाइजेसन होनना बुंदों मेडिकेल टार्म्सआव आरोखि दा बेनो आरोखि दा बेखिनि बाथ्राखौ जोङो बेहाय बे एरियानि सुबुंफोरनो माने मिथिहोनो थाखाय दिनै प्रग्रामखौ जों बेहाय लादों आरो उनावबो माने जोङो मेडिकेल टिम आरो जोंनि ICDS प्रजेक्ट जोंनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट जयैनो मिलायनानै बेबायदि खामानिखौ मावलांगोन होननानै जोङो आसा खालामो आरो आङो दिनैनि गेजेरजों आं बेखौनो गोजोननायखौ जासिनो सानदों जोंनि स्पेसियेलि जोंनि कचुगाव प्राइमारि हेल्थ सेन्टारनिफ्राय माने जोंनि जे साब डिभिजनेल मेडिकेल अफिसार प्रदीप दास सारा माने जथेस्थ' माने जोंनि कचुगाव बे एरियायाव माने हेल्थनि फारसे बोरैहाय सांग्रां लाबोनांगौ बेहाय माने इम्परटेन्ट लानानै माने जोंजों लोगोसे खामानिखौ मावनायाव माने जथेस्थ' सहाय होदों आरो बे हिसाबैनो जोंनि प्रतिथु प्रग्रामावनो माने आसा NM आरो डक्टर्सफ्रा फैनानै जोंजों हेफाजाब होगासिनो दङ आरो जोंनि जे देहानि मोन्थाय बे देहानि मोन्थायखौ होनो थाखाय माने जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टआबो जथेस्थ' बेहाय सहाय होगासिनो दङ बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम